दिनै इंटरनेशनल डे ऑफ पीस हिसाबै मुलुगनां गोजोननि सान हिसाबै बेखौ फालिनाय जादों आरो बे फालिनायाव आसामनि गवर्नर बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे गोबां नेशनेल लेभेलनि बा जोंनि रिजननि आलासिफोर बाहागो लादों आरो बेवहाय जोङो गुबैयै जोंनि आगुनि जायफोरा हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन बिथांमोननि सोद्रोमा आरो 23 फरायसा आफाद आरो जातीय संगठन आरो गुबुन गुबुन स्टुडेन्ट बा गुबुन बाहागो लागिरिफोरजों जोबोद गाजा गोमजायै दिनै मुलुगनां जे गोजोन सान बेखौ फालिनाय जादों आरो गवर्नर बिथाङा बाहागो लानानै जोबोद मोजां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बोसोन होदों आङो बिथांखौ साबायखर बावो आरो बिनि उनाव दिनै गवर्नर बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थांदों आरो दायो 4 बाजिनिफ्राय जोंनि सरकारनि माखासे हाबाफारि मावनाय दांनायफोरनि सायाव बिथाङा रिभिउ खालामगोन आरो बिथाङा जोबोदैनो गोजोनदों जे मोनसे काउन्सिल हिसाबै जिखिनि डेभेलपमेन्टखौ नुदों जिखिनि मोजां थासारिखौ नुदों बेखौ नुनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंजों गोबां खोथा बिथाङा सावरायदों जे फैबाय थानाय समाव बबे बबे बिथिंखौ आवगायलांबावनांगौ एबा जौगाहोनांगौ आरो बेवहाय बिथाङा थोंजोङै एबा खेंसालियै जोंखौ बोरैहाय मदद खालामगोन बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों दिनै बेबायदि मोनसे मुलुगनां सान फालिनायजों लोगोसे आसामनि जोबोद गोनां सासे बिबानगिरि मानगोनां गवर्नर बिथाङा दिनै क'क्राझाराव फैनानै मैया मोनायावबो दङमोन दिनै मोनायावबो थागोन आरो बे माखासे मानि हाबाफारिखौ लानानै जोंखौ थुलुंगा होनाय जोंखौ माखासे गेबें लामा दिन्थिनायनि थाखाय आसामनि गवर्नर बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। सार मैया बिदिनो भुटान हादरनिफ्राय भुटान सरकारा माखासे गोबाव बोसोरनिफ्रायनो बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे भुटानाव माखासे मानसिफोर दङ जेलाव बेखौ बरननांगौ आरो बेखौ लानानै मालाबा दिल्लीयाव मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे खामानिया आवगायहां फासयहां जाना दङमोन नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि माखासे अफिसियेलफोरजों जोङो सावरायदों जोबोद सिरियासनो सावरायदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मेसेज होदों दा बे हिसाबै जोङो सावरायबाय थानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोना जोंनि सा 6 एनडिबिनि बारग' सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बेवहाय लानानै फैनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै गुवाहाटियाव लांदों माखासे फर्मेलिटिस दङ पुलिसनि जिहेतु बिथांमोना एनडिबिजों डाइरेक्ट आरो डाइरेक्ट एबा इनडाइरेक्ट जड़ित दङमोन दा बिनि थाखायनो बिथांमोननि सायाव माबाफोर केस दङ नामा मा दङब्ला बेखौ बिजिरनानै बिथांमोनखौ न'आव हगार हरगोन आरो बिथांमोना जिहेतु बारग' एनडिबि जों ग्रुपजों सोमोन्दो दङमोन निश्चय आं सान्दों बिथांमोना रिहेबिलिटेसनबो मोनगोन आरो बिथांमोननि रिटार्न फैनायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेसकरि बिथांमोननि न'खर जायफ्रानोखि मोनसे गोनो गोथो साननायाव दङमोन जे बिथांमोना माबायदि अबस्थायाव दङ दिनै बिथांमोनखौ मोजां देहा आरो मोजां गोसोयै मोनफिननानै न'खरा जोबोद हयथ' गोजोनगोन आङो बिथांमोननि न'खरनिसिम आरो बे 6 जन सा 6 जोंहा जायफोर सोद्रोमा रिटार्न फैबाय बिथांमोनखौबो आङो आंनि अननायखौ बावहरदों। बेनि अनगायै आरो गुबुन हादराव दंबावो नामा सार? बेनि अनगायै सासे नेपालाव दङ होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो एमसिएलए माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों नेपालनि जेलाव दङ बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन बे जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै बरननानै लाना फैनाय जागोन। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन
रेफ्रिजारेटर, एंड्रइड टीवी, स्मार्ट वाच आरो एंड्रइड फन बेफोर मोनबा प्राइसफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो